रासियानिफ्राय 6 बोसोरनि उनाव फैफिनबाय ज्योतिका बर'आ सासे MBBS जानानै। बर' फिसा लाइमोन सिखोला देरहासार ज्योतिका बर'आ रासियानिफ्राय बड'लेण्डआव MBBS जाना फैबाय। उदालगुरि जिल्ला डिमाकुसि ओनसोल दिंदांपारा गामिनि बिफा नबिन बर' बिमा रुपेश्वरी बर'नि फिसाजो ज्योतिका बर'आ रासियायाव 6 बोसोरनि थाखाय MBBS फरायनानै जाफुंसार जानायखौ लानानै गोजोननाय फोरमायदों नखरनि सुबुं थामहिनबा बिफाया। बर' हारिनि मोनसे गोग्गाथाव थांनाय 2017 मायथाइनि 17 नभेम्बराव रासियायाव दावबायलांना 2023 मायथाइनि जुलाइ दानाव MBBS खौ फोजोबबाय। आंनि मुङा नबिन बर', आंनि फिसाजोनि मुङा ज्योतिका बर'। बेयो माब्ला फरायजेननाय फिसाजो जिहेतु डक्टर जाना फैबाय? बेयो थांदोंमोन रासियासिम 2017 आव आरो 2023 नि जुलाइआव बिहा रासियायाव MBBS आ कमप्लिट जाबाय। बेनिफ्राय रासियानिफ्राय जुलाइनि लास्ट उइकआव फैबाय न'सिम। फैनानै न'आव मात्र सानब्रैल' थानानै दिल्लीसिम थांबाय। दिल्लीयाव बिथाङा 5 माह थाबाय बेयाव, माने MCI नि थाखाय मेडिकेल काउन्सिल अफ इन्डियानि मोनसे बे इन्डियान रेजिस्ट्रेसननि थाखाय एग्जाम होनो गोनां जायोथ', माने बाहेरायाव फरायना फैनाया। दा बेनि थाखाय बे प्रिपेरेसननि थाखाय बे जिहेतु नोंथाङा बिफा हिसाबै बेखौ जोथोन लानायाव बा थाखा फैसानि गोबां माने जिहेतु आंखाल, दा माबायदि बेखौ हेफाजाब होनो थाखाय? थाखा फैसानिथ' जोबोद माने प्रब्लेम जादों फार्स्ट टाइमाव। आंथ' फिसाजोआ जि समाव माने रासियासिम थांगोन डक्टर फरायनो होनना बुंदोंमोन, आंनि माने गावखौनो माने जोबोद माने सिन्थायाव गोलैदोंमोन, गिनाय नांदोंमोन। दा रासियासिम एगार हरगोन जों माने एसे माबा जाहैगोन आरो लोगोसे थाखा फैसानि थाखाय जोबोद माने प्रब्लेमाव गोलैगोन। ओंखायनो फार्स्ट टाइमावथ' आं माने इसा खालामाखैमोन, राजि जायाखैमोन। उनाव जों माने गुवाहाटि बे जिता कनसालटेन्सि अफिस दङ ख्रिस्टान बस्तियाव रुस एडुकेसननि, बेयाव बेसिम जों फिसाजो आं आरो बिमा साथामबो थांबाय। थांनानै मोजाङै रायज्लायबाय। बेयाव बिसोरो जथेस्थ' माबा होबाय, इनकारेज होबाय जाहाथे लुन मोनगोन फरायनायनि थाखाय, माने इडुकेसन लुना मोनखायो, गतिके लुन मोनोबानो नोंसोरो थांनो हागोन आरो बाहाय माबा खालामनानै बेबायदि बुंनायाव आं माने सेस्था खालामबाय आरो। सरासनस्रा मानसिफ्रा माने हिनजाव फिसा होननानै बुङो, माने एसे माने मा होनना बुङो, एसे जोथोन लानायाव बोरैबा खालामो। दा नोंथाङा दिनै माबायदि मोनदों, दिनै गोग्गानाय मोनदों? माने हिनजावसा फिसा होनबोला मानसिफ्रा माने बाहेरायाव एगार हरनो बायो, गियो। खिन्थु जोंहा फिसाजोआ उन्दैनिफ्रायनो माने हाखुखि दोङो आरो। बे क्लास 7 निफ्रायनो टंलायाव दोनबाय हस्टेलाव, अक्जिलियाम कनभेन्टआव फरायदोंमोन। ओमफ्राय आरो हायार सेकेन्डारियाबो गुवाहाटि कटन कलेजाव दोनबाय, थाबाय फरायबाय। बेयावनो गुवाहाटियाव पिजिआव दोनबाय, जिहेतु 2 बोसोर गुवाहाटियाव थाबाय। गतिके बेहा मोनसे माने बाहेरायाव थानानै फरायनो हानायनि मोनसे माने बिनि केपासिटि दङ होननानै जोंबो सानना लाबाय। दा बेनिखायनो जोंबो माने दा रासियासिम एगार हरनायाव जों जेबो माने बादा खालामासै आरो। गोग्गानाय मोनदों, मानो होनब्ला जितु रासियायाव पास खालामना फैनानै जितु इन्डियान रेजिस्ट्रेसननि जि एग्जाम जायो, MCI इन्डियान मेडिकेल काउन्सिलनि जितु एग्जाम, बे जोबोद फिसाजोआ बुंनाय मथे जोबोद गोरा। बेयाव 19टा साबजेक्टनि एग्जाम जायो आरो सानसेयावनो जायो एग्जामा, माने 5 आवार्स 5 घन्टा एग्जाम जायो। आरो बे एग्जामानो माने जोबोद टाफ होनना बुंदोंमोन। दा बेयाव जि खेबसे लागैनो पास खालामबाय, बेनि थाखायनो जों जोबोद गोजोननाय मोनदों। मानो होनब्ला बिसोर अल इन्डियानि बेसिसाव 40,000 स्टुडेन्ट दङमोन होनना बुंदों जोङो फिसाजोआ। बिनि गेजेराव मात्र 7,000ल' पास खालामदों। बे आरो बाखि 33 स्टुडेन्टआनो फेल जाबाय। बेखिनिया आरो नेक्स्ट
6 माहनि उनाव एग्जामा जायो बेयाव होनो हागोन जिहेतु जोंनिया खेबसे लागैनो पास खालामबाय बेनि थाखाय जों जोबोद बेनि थाखाय माने गोजोननाय मोनदों आरो बिगोमा मोननिसिम मा खावलायगोन आं बेखौनो खावलायो जाहाथे गावनि फिसाला फिसाजोफोरखौ जाहाथे न'आवनो लाखिनानै फरायालासेनो माने लासै लासै बाहेरायाव दोननाय हरनाय बेफोरबायदिखौ खालामनांगौ आरो जाहाथे बाहेरायाव फरायबासो माने बाहेरनि गियानखौ मोनो आंहाबो जुदि फिसाजोखौ जुदि गुवाहाटि कटनाव फरायामोनब्ला बेखिनि खाबुखौ मोननाय नङामोन जुदि न'आवनो थानानै जुदि खाथि खाला कलेजावनो फरायनायबा बेबायदि रासियाव थांनो मोननायनि लाइनखौ मोननाय नङामोन आरो बेखौनो आं माने गारजेनफोरखौ खावलायो जाहाथे गावनि गथ'फोरखौ हानायसिम लासै माने गोदोरनिफ्राय गोदोर माने स्कुल कलेजफोराव होनो थाखाय नाजानांगौ आरो মই সিমান এটা মোৰ অসমীয়া ভাষাটো শুদ্ধ নহয় গতিকে মই অসমীয়াতে ক'ব বিচাৰিছোঁ যে যিহেতু আমাৰ ভাইটিৰ ছোৱালী জ্যোতিকা বড়ো তাই খুব আমাৰ গাঁওখনৰ ঘৰখনৰ গৌৰৱ এটা আনিলে আমি গোটেই সুখী হৈছোঁ আৰু আমি পিতৃ মাতৃ যেনেকৈ কষ্ট কৰি টকা খৰচা কৰি যি ধাৰ ধুপাৰ কৰি হ'লেও ছোৱালীজনীক শিক্ষা দিছে এই টকা পইচাৰ মূল্যখিনি ছোৱালীজনীয়ে ধুনীয়াকৈ বুজি পায় এই শিক্ষাখিনি আহৰণ কৰি আজি গাঁৱৰ অঞ্চলৰ ঘৰৰ যিটো আমাৰ গৌৰৱ আনিলে মই অত্যন্ত ধন্যবাদ জনাইছোঁ আৰু লগতে আমাৰ যিসকল দুখীয়া পৰিয়ালৰ অভিভাৱক আছে তেওঁলোকেও যাতে ল'ৰা ছোৱালীৰ প্ৰতি গুৰুত্ব দি এনেকৈ ল'ৰা ছোৱালী গাঁৱৰ ভিতৰৰ পৰা উলিয়াই নিব পাৰে তেতিয়া তাৰ বাবে মই প্ৰত্যেকজন ব্যক্তিকে মই ধন্যবাদ দিছোঁ আৰু যাতে ভৱিষ্যত এওঁতকৈও আৰু ACS IPS তেনেকুৱা আকৌ গাঁৱৰ ফালৰ পৰা ওলাই গ'লে মই আকৌ নথৈ আনন্দিত হ'ম গতিকে আমাৰ দুখীয়া গাঁও হ'লেও দুখীয়া পৰিয়াল হ'লেও এজনী আমাৰ ডক্টৰ হিচাপে আহিল সেইকাৰণে মই গাঁৱৰ ফালৰ পৰা ধন্যবাদ জনালোঁ আৰু ঘৰৰ ফালৰ পৰা মই ধন্যবাদ জনালোঁ আৰু গৌৰৱ মই অনুভৱ কৰিলোঁ ধন্যবাদ